प्रमोद बर' प्रमोद बर' गोदाव होजोबबायलै नोङो। गुड मर्निं लोगोफोर, गुड मर्निं। आङो दायो ट्रेनाव थांगासिनो बेंगलर नै ट्रेना बेफोरबायदि खारगासिनो आरोखि। अखा हादोंमोन दै, अखा। ओमफ्राय जोंनियाव हजोंहाय अखा हादोंना हायाखै बेखौ मिन्थिया। ओमफ्रायहाय मोननैसो खोथा नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुखाबाय नङा होमब्ला, जिथुनाखि सासे ब्रादारा एनडिपि ब्रादार बा एनडिपि सारमोननि एनडिपि जायफोर मुंख्लंफोरनि बा एनडिपि बिथांमोननि थाखाय बिथाङा बुंनाया सैथो ना असैथो बा थार ना नंखाय नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन बा कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन आरोना। दा थिग बेफोरबायदि माने बिथाङा बुंदों जे प्रमोद बर'आ थगायबाय, प्रमोद बर'आ एनडिपिफोरनि बायदिसिना मुंख्लं न'खरफोरनि खोथा बायदिसिना गोबां बिथां ब्रादारा बुंदों। सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। आङोथ' गोबां बिथांनि बुंनायखौ थारखौनो बायदिखौनो नुहुरदों नङा होमब्ला। ओमफ्रायहाय दिनैनि दिनावहाय जों गोबां बेफोरबायदिनो नुबोगासिनो बा मिन्थिबोगासिनो नङा होमब्ला। जोंनि दिनै गोबां जायगाफोराव जाय बिथांमोना बिमा बिफा बा गावनि फिसाफोरानो दिनैनि दिनाव गावनि फिफाफोरखौहाय जेलाव दङ नङा होमबा। दिनै जों गोबां भिडिअनि थ्रुयै नुबोयो जे गावनि बिफा असेखौनो गावनो बिफाया फिसालाफ्रा सिनायला बा फिसाजोफ्रा सिनायला। सोरबा बायदिया लोगो हमनो गोसो जाब्लाबो लोगो हमनो हाया बा नुफेराखै। बेफोरबायदि जों गोबां माने ससियेल मिडियानि थ्रुयै भिडिअनि थ्रुयै नुबोगासिनो नङा होमबा। दा नोंथांमोनाबो बैफोर भिडिअफोरखौ नुदोंना नुवाखै आं बेखौ मिन्थिया। बिनि थाखाय आङो नोंथांमोननाव दिनैनि दिनाव जाय ब्रादारा दिनै बुंदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जे बेयो बिथां ब्रादारनि बुंनाया सैथो जादोंना जायाखै बा नंगौना नङा होमबा। दा आंनि थ्रु एबा आंनि साननांगौआ बेसो एबा आंनि बुंनांगौआ बेसोदि जोंनि गोबां दङ बर'फोरनि गेजेरावहाय गोबां हारिनि थाखाय जिउ बाउसोमदोंमोन, गोबाङा सेक्रिफाइस खालामबोबाय। नाथाय दिनै बिथांमोननि लाइफआव बा बिथांमोननि न'खरा दिनै जिहं फाहं बैफोरबायदि जानानै दङ। आरो बेजों लोगोसे सोरबा बायदिया बुंगोन सोरबा थाखा फैसानि थाखायसो एनडिपिआव थांदोंमोन, सोरबा बायदिया बुंगोन मानोथो सोर थोननाय नोंसोरखौ थांनो बैफोरबायदि होननानै बुंगोन। सोरबा बायदिया बुंगोन थाखानि लबाव थांदोंमोन, मानो थांनायमोन, सोर थोनदों थांनो ना। बेफोरबायदि गोबां जोंनि गेजेराव बुंग्रा दङ। दा बेफोरबायदि नाथाय बिथांमोना हारिनि थाखाय थांदों, सेक्रिफाइस खालामदों। सोरबा बायदिया बुंगोन गावजों गाव बुख्रुबहोलायनाय, गावजों गाव होसोलायनाय, गावजों गाव बुथारलायनाय बै समाव सोरमोन, नोंसोरनोमोन होननाय बेफोरबायदि बुंग्राबो गोबां नुनो मोनो आरोखि। थ' लोगोफोर आं बेफोरबायदि बिथांमोननि नामखौ लानो गोसो गैला। नोंथांमोना जाय ब्रादारनि भिडिअ ना मेन भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो। दाथ' नै बेफोरबायदि आं मा जायगायाव दं बेखौ मिन्थिया, ट्रेनाव दङ एकदम खारगासिनो ट्रेना बेफोरबायदि आरोखि लोगोफोर। बिदिबा ब्रादारनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट होनो दाबाव, कमेन्टखौ एकदम होथार ब्रादारनि बुंनाया। प्रमोद बर' गोदाव होजोबबायलै नोङो एनडिपि सेंग्राफोरखौ गोदाव होजोबबाय, फाग्ला खालामजोबबाय। गोदो जौ लोङिया जौ लोंहोजोबबाय, माथो खालामबावनो, मोदोम सायो, हाजिरा मावना जानांजोबबाय। एनडिपि जोहोलावफ्रा साख्रि होगोन होननायाबो गैया, थगायजाबाय। मा खालामबावनांगौ जाखो नङा होमबा। थ' नै जेनाखै नै बे जयलाया प्रमोद बर'नि मोनाखैब्लाबो नै खेथि मावदों, खेथि आरो बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेसेबांथो साख्रि होगोन होनना थगायबावनो। आरो जायफ्रा साख्रि आसा खालामनानै थागोन नैबे सोरखाराव, इउपिपिएल सोरखाराव, नै बेबायदिबो मावनानै मोनजानाय नङा आरोना। थ' नै बिथाङा नैबेबायदि आबाद मावनानै जादों आरोना दायो ना। थ' गोदाव होजोबबाय, हाजिरा खामला मावजोबबाय। एनडिपि जोहोलावफ्रा सेंग्राफ्रा ट्रेक्टर सालायनानै जानांबाय। बिटिआर सुक्तिया एनडिपिनि थाखायनो जादोंमोन। नाथाय एनडिपिफ्रा सोरबा दिनै एनडिपिनि बिर जोहोलाव मुंख्लं जालांनायनि बिमा मोना गाबबाय थानांदों।
दुखु दाहा लानानै दिनै बिथांमोननि न'खरफोरखौबो नायस'नो रोङाखै जाय बिटिआर सुक्तिया एनडिएफबि बिर जोहोलावफोरनि मुंख्लंनि थाखाय जादों आरो जायफ्रा दिनै गोजोन सुक्ति जाबाय होनना बुंबाय थादों गोजोन सुक्तिया बहाथो जाय दिनै बिर जोहोलाव बर'नि जानानै गसंथादोंमोन रन्जन दैमारिजों लोगोसे आरोबाव गोबां जोबथेसालियाव दङ बिथांमोननि न'खरा हालाय हाफाय जायफोरा जोबथेसालियाव दङ बिमा बिफा थैनायनि मोखां नुवाखै दिनै बिसि गथ' आलाय सिलाय जानानै थानो गोनां जादों दिनै गोजोन फैबायब्ला बिटिआरआव गोजोन फैबाय होनना बुंबाय थायो प्रमद बर'आ गोजोन फैबायब्ला दिनै 2020निफ्राय नोंथांमोननि UPPL प्रमदनि सोरखार सालायनाया 2020आव सुक्ति 27 जानुवारियाव सुक्ति जादोंमोन दिनै फैयै फैयै 24 जाफैबाय दिनैसिमबो मानो गोजोन सुक्ति गोजोन गोरोबथानि मुङाव जायफोर बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ मानो बिटिआर सोरखार सालायगिरि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैसिमबो इनिशिएटिभ लायाखै आरो बिथांमोनखौ दिनैसिमबो मानो दिहुनना लाबोनो हायासै आरो बर' समाजनि गोजोन मा मावबावगोन बिथांमोनखौनो जाय बर' हारिनि गसंथानानै दिनै सुक्ति खालाम होनायहालागै बर' हारिनि मुङाव बिर जोहोलाव बायदियै बिर जानानै जायफ्रा मावबोबाय एनडिएफबि जानानै जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौनो सख'नो हायासै आरो बख'नो हायाखै दिनैसिमबो आरो नैबे समावहाय इयुन जोलैनि थाखाय प्रमद बर' नोंथांमोना मा खामानि मावनो सानदों बर' हारिनि मुङाव आरो मोनफ्रोमबो समावनाय बिटिसि बिटिआर सुक्ति जाबोबाय नाथाय नैबे जोंनि हालामाव थानाय गुबुनफोराबो समान समान मोनथायखौ लानानै बर'फोरजों दिनै बिथांमोनाबो समानै गोहोखौ मोनबोदों बिथांमोना थै जिउ बावाब्लाबो दिनै नाथाय बर'फ्रा थै जिउ बावसेयावबो मानो एसेबां गोजोनखौ मोननो हायाखै आरो गोजोन फैबाय होनना बुंबाय थादों गोजोन गोरोबथा जाबाय होमबाला दिनै बर' समाजा उन समसिम नैबे जोबथेसालियाव थानाय पिस एकर्ड जानानैनो बिथांमोना गबोआखैब्ला उननि समाव आरो बर' समाजाव मा गोजोन थाबावगोन प्रमद बर' दुखुनांथाव आरोना आरो बर' रायजो राजाफ्रा सानदो नैबे बेलायाव सोरखौ जोंनि बर'नि बिटिसि सोरखारखौ दिनै बिटिआर सुक्ति जाबायब्लाबो बे बिटिसिनि माखासे रुल्सफोरानो दङ सोलायाखै दिनै नैबे बर'नि नांनानै मोनबोनाय जिथु गोहोखौ दैदेनहोनो आरो नैबे थासारिसिम सफैनाय बर'फोरनि स्टेप जि स्टेपआव जोङो सफैबाय बे स्टेपखौ लाखिनानै जाय दैदेनगिरिया दैदेनगोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन दिनै नोंथांमोननि आखायाव आरो बर' समाजनि आखायाव जानला मानला नैबे आसिनि भटखौ दाहो आरोना आरो खाथां खोथा जोंबो दिनै बर' हारिनि मुङाव एनडिएफबिआव थानानै जेल जाबोबाय जोंनि बिमा बिफा खस्थ' मोनबोबाय दिनै न'खराव गैयाब्लाबो धार दुफार खालामनानै अनेक मोसौ दाउ अमा बोरमा फाननानै दिनै जोंखौ बै समाव जेलनिफ्राय बख'बोदोंमोन जोबथेसालिनिफ्राय केस फोजोबनायनि मुङाव दिनै बेसेबां फैसा न'खरनिफ्राय जोंहा बरबाद जाखो दिनै नाथाय जायफ्रा खस्थ' खालामबोदों बिथांमोन जाय एनडिएफबि जोहोलाव बिर जोहोलावफोर बिथांमोननि न'खर आरो जाय बर' हारिनि खना खनायाव थानानै दिनै बै समाव बर' हारिनि नांनायाव हेफाजाब मदद होबोफादोंमोन दिनै बिथांमोननि न'खर दिनै गासैबो दिनै दुखुआव जायफ्रा उदाङै नांनायफोरजों गैफायि बिथांमोना दिनै उदाङै बिटिआरनि सुक्ति जिथु जाबोनाय नैबिनि फिथाइखौ गोदैयै जागासिनो इयुन समनि थाखाय जौगासारनायनि थाखाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना सायख'नानै भटखौ हो थाखा फैसा दायो सोरखार दङ अमा बेदर जाहोदों अबावबा 500 थाखा बेबायदि रानना होनो हागौ नोंथांमोना नैबे आसिनि भटखौ बेदर जाब्लाबो नोंथांमोना भटखौ दाहो आरोना फिन आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरफिननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोना सायख' राजखान्थिजों जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो हायो गोजौ थाखोसिमबो थांनो हायो आरो सोरखौबा जोङो जोथोनाबो दोननो हायो जों गुबुना देरहायोब्ला जोंनि जाथिखौबो सोरबा गाख्लायना दोनगोन आरोना खुलुमनाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो।